बर'आ गावनि राव थुनलाइजोंबो जौगानो हायो आंहा बेयाव जेबो अबजेक्शन गैया जुदि सोरबाया जोंनि बर' रावजों जौगादोंब्ला आंहा बेवहाय जेबो अबजेक्शन गैया दिनै जोंनि बर' हारिखौ सिनायो भारतबर्षआव सिनायो बर' हारि मोनसे हारि दं बर' मोनसे राव दं बर'नि मोनसे थुनलाइ दं होननानै जों बयबो सिनायो जोंनो आसाम सरकारा 10,000 जन मोसानानै वर्ल्ड रेकर्ड गिनिस बुक वर्ल्ड रेकर्ड खालामनाय मोनसे मिशन हरदों बे जाबाय आसाम सरकार भारत सरकारा बर'फोरनो राननानै हरनाय गरफा गरफा चक्लेट बे चक्लेटखौ जों जाबाय थानांगौबा मिस्टिखौ मालाबाबो मोनजानाय नङा लाखिनो थाखाय राव थुनलाइ आरो हारिमु आयदायाव खामानि मावनांगौ आं सानो बर' हारिनि सिनायथिखौ हमथानानै लाखिनो थाखाय बर' हारिनि राव थुनलाइ आरो हारिमुवा एसेबां बेयाव लोब्बा गैया दिनै जोंनि बर' आइजोफोरा दख'ना गानखायो जोंहा जोंनि हारिमु दंखायो आं मानियो आरो जोंनि आफादफोरा जोंनि मानसिफोरा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि हारिमुखौ लानानै जोंनि रावखौ लानानैनो खामानि मावबोगासिनो दं आं खोनानो मोनो बा नुदोंबो मोनसे समाव इन्दिरा गान्धीखौबो जों दिल्लीयाव जोंनि आबैमोना मोसानानै बागुरुम्बा मोसानानै बरायहैलायनो मोन्दोंमोननो जुदि बेफोरबायदि बै समावनो खालामनो मोन्दोंमोनब्ला दिनैसिमबो बर' हारिनि सिनायथिया मानो अल अभार इन्डिया मानो गोसाराखै दिनै नोंथांमोना सानो जानो हागौ दख'ना गाननानै थांबानो सोरबाया जोंखौ दिल्लीयाव सिनायथारगोन बर' होननानै सिनाया दख'ना गाननानै थांबाबो जोंखौ बर' होननानै सिनाया मा ड्रेस बिलाय होननानैसो नायनो हागौ दा दिनै जोंनि बर' हारिनि सिनायथिखौ हमथानानै लाखिनो थाखाय बर' हारिया बबेयावबा खामानि मावनांगौ दं होननानै बुङोब्ला बे जाबाय जोंनि साफा साफा बर' सुबुंनि केरियार जोंनि साफा साफा बर' सुबुङा जौगाब्लानो जोंनि हारिनि सिनायथियाबो लासै लासैनो जौगालांफागोन बेनो सैथो दिनै जोंनि हारियाव नांगौ बायदियै जौगानाय सुबुं गैया आं नुनो मोनो दासान्दि जोंनि बर' बिजोङावबो मोनफा मोननै इसु फैबाय थानो नागिरो बे बर' बिजोङाव एखमबा जायो जोंहा फोरोंगिरि गैया एखमबा बिजाब सफैया दा जोंनि मानसिफ्रा मा सानो बेखौ हारिनिफ्राय सोमजिनाय प्रब्लेम होननानै सानो बे मोनसे हारिनिफ्राय सोमजिनाय प्रब्लेम नङा बे जाबाय मोनसे पलिटिकेल इस्यु बेखौ जों सल्भ खालामनोबा जों पलिटिकेलि सिथाबनानैसो सल्भ खालामनो हागोन जों सरकारखौ नारसिननांगोन जोंनो बर' बिजोङाव बिजाब नांगौ जोंनो बर' बिजोङाव फोरोंगिरि नांगौ होननानै बिनि सोलायै जोङो मेल मिटिं खुंनानै गथ'फोरखौ बर' बिजोङावल' सो होमबासो हारिया जौगागोननो गथ'फोरखौ बर' बिजोङावल' सो होमबासो हारिया सिनायथि जागोननो बेफोरबायदि सांग्रांथि होबाय थाबाल' जोंनि हारिया सिनायथि जानाय नङा बे टटेलि रं बेखौ सल्भ खालामनोबा जोङो खुंथायखौ नारसिननांगोन खुंथायखौ नारसिनबासो बे सल्भ जागोन दिनै आं दाखालि नुनो मोन्दों GI मोनबाय बर'फ्रा बिराद दुगा जाबाय बेखौनो बेजों बेसेबांबा जौगाबाय होननानै सानबाय खोमा बिथांमोना हारिखौ बेयो बेसेबांबा गिदिर मोनसे बर' हारिनि थाखाय एचिभमेन्ट नङा जोंहा गोबां खामानि मावनांगौ दंबावो दाखालि आं नुबाय अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल मोनबोनाय मानु बाकेर गोदोनायाव आर'नाइ लानानै बिथाङा मिडियानि सिगाङाव इन्टारभिउ होदों बेखौनो बिराद बर'फ्रा शेयार खालामबाय बिथाङाबो आर'नाइखौ सिनायगोन ना सिनाया बोरैबा लाखो बेखौ जों मिथिया ओरैनो शेयार खालामलाबायबाय दा बेयावनो जोंहा बिराद गोग्गानाय दं होननानै आं सानो नाथाय जोंहा जौगानोब्ला बर'आव गिदिर गिदिर स्पर्ट्समेन नांगोन दिनै हलिचरन नार्जारिखौ सोरबाया नोंथाङा फुटबल गेलेनाङा हारिनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय नोंथाङा खाम दामग्रा जानांगोन होनबा बिथाङा हारिनि सिनायथिखौ लाखिनो हागौमोन नामा गोजौ लेभेलाव आंनि बुंनांगौआ एसेनोसै समनि आंखालनि थाखाय आं बुंजोबनो हायासै गोजोन्थों दान्थेलायनाय बादिलायनायाव आंबो बाहागो लादों दायो आङो बुंनो नागिरदों जाहैबाय फर्डा मिशनाव होखानाय आयदाया दङ बर' हारिनि सिनायथिखौ हमथानानै लाखिनो थाखाय राव थुनलाइ आरो हारिमु आयदायाव खामानि मावनांगौ आं बुंनो सानो जों जोंनि हारिखौ सिनायथि होनायाव एबा हमथाना लाखिनायाव बर' हारिनि थाखाय एबा गासिबो हारिनि थाखायनो जोङो राव थुनलाइ हारिमुआव जों खामानि मावखानांगौ मानोना जाय हारियाव राव थुनलाइ आरो हारिमु गैया बे हारिया मोनसे हारिनि सिनायथिबो गैया मानोना मोनसे हारि थांनानै थानो थाखाय जोंनो मा नांगौ राव थुनलाइ आरो हारिमु नैबे बिथांमोना दहायसो बुंनानै थांदों बिथांमोना बुंदों जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो दख'ना गानदोंब्लाबो जोंखौ दानो भारतबर्षआव मानो सिनायाखै बिथाङा बुंदों दे दख'ना गाननानैल' जोङो मानो जोंनि हारिखौ माने जोङो भारतबर्षआवनो सिनायहोनो हाया एबा बुहुमावनो सिनायथि होनो हाया जोंहा हारिमु होनब्ला मा बुंनो हायो हारिमुवा जोंना मोनसे इउनिभार्सेल ट्राम माने बियो जथुमा हारिमुआव जोंहा गोबां रोखोमनि थायो हारिमुआव जानाय थायो लोंनाय थायो बायदि रोखोमनि गोबां समायनानै थायो आरो नैबेयो सासे सिस्टारा बुंनानै थांदों बेयो होनदों सोलोंथाइनि बागै जुदि जों राव थुनलाइ हारिमु बेफोरखौ जोंनि हारिखौ सिनायथि होनायाव खामानि मावोब्ला मा होनो जोंनि फरायनाया थालांगोन जोंनि सोलोंथाइयाव जेंना फैगोन बियो बुंनानै थादों जुदि जोङो जोंनि राव थुनलाइ आरो हारिमुआव खामानि मावाब्ला नोंनि सोलोंथाइयाव बोरै फैनो जुदि नोंनि हारियानो थिग गैयाब्ला नोंनि रावानो थिग गैयाब्ला नोंनि राव हारिमु थाखानानै नोङो बेखौनो मोजां माने बेखौ जोङो सिनायथि होनायाव बाहागो लायाबा एबा जों मोजां सिनायथि होग्रोनानै लायाबा होमब्ला नोंनिया फरायनायाव मा होगोन जुदि नोङो फरायनानै जानो जुदि नोङो मोजां फरायनोब्ला नोंनो मा नांगोन जोंनो गिबियाव थुनलाइ होनब्ला बुंनो हायो थुनलाइयाव जोंना
जोंनि हारियाव बेसेबां मानि नांगौ मानि जोंनि खन्थाइ रायथाइ आरो गासिबो जोंनि हारिनि जारिमिन बेयाव गासिबो जमायनानै थायो आरो आं गोदोनि टाइमाव थांनो जोंनियाव गोदोनि टाइमाव दंमोन जोंनियाव बर' हारियाव गोदोनिफ्रायनो दङ राव थुनलाइ आरो हारिमु गोदोनिफ्रायनो जोंनियाव दङ गोदोनि टाइमाव जोंनियाव राव हारिमु थुनलाइ दंमोनब्लाबो जोंनि बर' हारिया गावबा गावनि राव थुनलाइखौ गारनानै सिनायथि होनो बावनानै गुबुन हारिनि राव थुनलाइ आरो हारिमुआव बास्लायदों बे समाव जोंनि बर' हारिया मायाव थांदों जोंनि बर' हारिया गोदोसोदों आरो जोंनि बर' हारिया गुरुदेब कालिचरन बिथांनि समाव जोंनि बर' हारिखौ बे समाव मा बुंदों जोंखौ मेस बुंदों बयनिफ्रायबो गोग्लैसोनाय हारि बेफोर समाव बिथांमोना फैदों बिथांमोननि समाव रुपनाथ ब्रह्म मद्राम ब्रह्म बिथांमोना थुनलाइ सिबिनो मोजां मोनग्रा मानसिमोन बिथांमोना जोंनि हारिनि थुनलाइनि थाखाय खामानि मावदों जाहाथे जोंनि बर' हारिखौ जों गेरेमसा खालामनो हायो दा जोङो बे थासारियाव मारै बिथांमोना खामानि मावामोनब्ला जों बे थासारियाव फैगौमोन जों दिनै बर' हारिजों बर'नि लिरनायजों जों लिरनो मोनामोन जोंनि बर' रावजों जों रायलायनो हायामोन एबा जोंनि बर' हारिखौ रावबो सिनायामोन दिनै जोंनि बर' हारिखौ सिनायो भारतबर्षआव सिनायो बर' हारि मोनसे हारि दं बर' मोनसे राव दं बर'नि मोनसे थुनलाइ दं होननानै जोंखौ बयबो सिनायो आंनि बुंनांगौआ एसेनोसै बर'आ गावनि राव थुनलाइजोंबो जौगानो हायो आंहा बेयाव जेबो अबजेक्सन गैया जुदि सोरबाया जोंनि बर' रावजों जौगादोंब्ला आंहा बेवहाय जेबो अबजेक्सन गैया नाथाय जोंनो गुबुननिखौ नांथारा जोंनानो साबसिनथार होननाय जि इग' जि मेन्टेलिटि दं बे मेन्टेलिटिया जोंखौ जागोन सानसे समाव दिनै बिथांमोना बुंदों जि आइ टेकजोंनो जों गोजोनदों दिनै जोंनो आसाम सरकारा 10,000 जों मोसानानै वर्ल्ड रेकर्ड गिनिस बुक वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि मोनसे मिशन हरदों बे जाबाय आसाम सरकार भारत सरकारा बर'फोरनो राननानै हरनाय गरफा चक्लेट बे चक्लेटखौ जों जाबाय थानांगौबा मिस्टिखौ मालाबाबो मोनजानाय नङा दा जोंनियानो साबसिनथार जोंनियानो जाजोबथारो होननानै बिथांमोना सानो जोंनाव बिराद गिदिर कालचार दं बिराद गिदिर हारिमु दं होननानै बिथांमोना सानो दा बिदि सानोब्ला बिथांमोना दिल्लीयाव अनलाजों दाउजों संनानै जाहोयोबा बड'लेण्डखौ मोनबोगोन नामा दिनै आसामा बड'लेण्डआ आसामनि आन्दाराव दं बेखायनो बांद्राय जोङो रिकगनाइज जायाखै जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ बिनि थाखाय हारिमु आरो कालचारानो राव थुनलाइयानो जोंनि थाखाय थोजासे नङा बिनि थाखाय जों केरियार डेभेलपमेन्टआव खामानि मावनांगोन जोंनो स्पर्ट्समेन नांगोन जोंनो बिजनेसमेन नांगोन जोंनो गुबुन केरियाराव थानाय मानसिफोर नांगोन दिनै मनज स्वर्गियारियाबो इंलिस मिडियामनिफ्राय थांनायमोन नोंथांमोन जुदि मोनथियाबा आं खिन्थानानै होबाय साबायखर गोजोन्थों